हेल' लोगोफोर, गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर। दायो उन्दुनायनि सिगां नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खबर लाना फैदों जे दुखुनांथाव लोगोफोर, जे बेयो मोनसे हेफाजाबनि जे मोनसे भिडिअ लोगोफोर। नोंथांमोना दिनै नोंथांमोना गोसो गुदुंबा आंनि बुंनायखौ नोंथांमोना जे आंनि खावलायनायखौ नोंथांमोना जे मानियो, जे नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे हांख्रायनाय जे लोगोफोर, जाय नोंथांमोना फट'खौ नुदों जे बिमा फिसा बिथांमोना जोबोद दुखुथिया न'खर आरो बिथांमोननि आखायाव दायो थाइसेबो थाखा गैया आरो बिथांनि फिसाला फरायनाय दं आरो बेहा गावहा बेमार दं, बेहा जोबोर गिदिर बेमार दं आरो बिथाङा दासिमबो फिसा फिसौ बुस्थु फानलाबायनानै बेफोरबायदि गरसे गरनै जा मोनो खामायो आरोना। गावनि न'खरखौ सालायनो थाखाय आरोना लोगोफोर। आं बिथांनि थाखाय गोसो गाबखांनानै भिडिअखौ बानायदों लोगोफोर। नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै लोगोफोर बिथांनि एकाउन्टाव सोनानै हरदो लोगोफोर। बिथांनि बारक'डखौ होनाय जाबाय आरो बिथांनि एकाउन्ट नाम्बार होनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोसो गुदुंबा लोगोफोर बिथांमोननि एकाउन्टाव हरदो लोगोफोर। लोगोफोर आंनि खावलायनाया बेनो जे नोंथांमोना जे बिथांमोनखौ हेफाजाब खालामोबा जा हायो थाइसे थाइनै नोंथांमोना इसोरनिफ्राय गिदिर हेफाजाब मोनफिनगोन आरो इसोरनिफ्राय बोर मोनगोन लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा स्किप दा खालाम आरो जोबजासिम नायनानै नोंथांमोना बुजिनानै बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो नाजा लोगोफोर। आंबो बिथांमोनखौ हेफाजाब खालामदों लोगोफोर। मानो होननानै बुङोबा आंबो बेफोरबायदि नुयोबा जोबोद दुखु गोसोआव गाबखाङो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना हेफाजाब खालामनो हायोबा खालामहरदो आरोना लोगोफोर। जोंनि बर'आ गावजों गाव मानो हेफाजाब खालामलाया लोगोफोर? बेलेग हारिफोरा गावजों गाव हेफाजाब खालामलायो जा हायो थाइसे थाइनै। जोंनि बर'आ मानो बेफोरबायदि गावजों गाव हेफाजाब खालामलाया, नायसनलाया? बेनो मोनसे गिदिर गोरोन्थि आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव। बेनि थाखायनो डेभेलप गैया आरोना जोंनि बर'आ। लोगोफोर बिथाङा जा मोननो थाइसे थाइनै फानला फाननानै गावनि फिसाखौ खस्थ' मस्थ' फोरोंगासिनो आरो फिसालायाबो जे समाव ट्रेनजों थाङो, समाव बासजों थाङो, समाव फैसा गैयाबा थांनो हाया कलेजाव, बेफोरबायदि आरोना। लोगोफोर नोंथांमोना जे गोसो गुदुंबा जे नोंथांमोननि गोसोआ जे बिथांमोननि गोसोखौ गाबखांनाय फैदोंबा, बिथांमोननि न'खरखौ गाबखांनाय फैदोंबा लोगोफोर नोंथांमोना हेफाजाब खालामबानो जाबाय लोगोफोर। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जाबायबा लोगोफोर निमाहा हो। बेनो आरोना लोगोफोर। जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा आरो बर'जोंल' नङा, जों गासैखौबो हेफाजाब खालामलायनांगौ, नंगौना नङा? बेनो आरोना लोगोफोर। नोंथांमोना जे गोसो गुदुंबा, गोसोआव अनखांनाय दङबा, गाबखांनाय दङबा लोगोफोर हेफाजाब खालामहरदो आरोना। बे मादैखौ मादै मिन'खौ जे नोंथांमोना हेफाजाब खालामहरदो आरोना। आंनि खावलायनाया बेनो लोगोफोर नोंथांमोननिसिम, जे नोंथांमोना इसोरनि बोर नांगौबा नोंथांमोननि थाखाय जे नोंथांमोना हेफाजाब खालामहरबानो जाबाय आरोना। लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर। आंनि बुंनाया बेनोसै लोगोफोर। बिथाङा उदालगुरिनि आरो बिथाङा जोबोद दुखुथिया न'खरनिफ्राय फैनाय आरोना। जे बिथाङा गोदोबो जोंनि बर' हारिनि थाखाय बावसोमदोंमोन आरोना, जिउ बावसोमदोंमोन। बिथांमोना जोबोद खस्थ'यै जे जोंनि बर'नि थाखाय बड'लेण्ड फर्सनि थाखाय ट्रेनिं लाबोदों होननाय खोनादों आरो बिथाङा जोबोद खस्थ' मोनबोदों होननानै बुंदों। मानो होननानै बुङोबा हिनजाव मानसिया सिलाय बायोबा बेफोरबायदि ट्रेनिं लायोबा माबायदि जागोन, नंगौना नङा? जों हौवाफ्रानो बेसेबां खस्थ' मोनो, नाथाय बे हिनजावफ्रा आरो बेफोरबायदि ट्रेनिं लायोबा माबायदि खस्थ' मोनबावगोन, नंगौना नङा लोगोफोर? बेफोरबायदि सिलाय 5 केजि 3 केजि 4 केजिनि सिलाय बानानै बेफोरबायदि ट्रेनिं होयोबा हिनजावफ्रा माबायदि जागोन लोगोफोर? बेनि थाखाय आं जोबोद दुखु मोनदों आरोना। बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय बावसोमदोंमोन आरोना, जिउ बावसोमदोंमोन। लोगोफोर बिथांमोना पुलिसफोरजोंबो बुजादों होननानै खोनानो मोन्दों, जे सिलाय खुन्दाफोरजों बेफोरबायदिनो बुजादों मादों होननाय खोनादों लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना जे गोसो फोथायोबा, जे नोंथांमोना अनसुंथाइ होनो गोसो दङबा अनसुंथाइ खालामहरदो आरोना। आं जोंनि बड'लेण्डनि चिफफोर जायफ्रानाखि गेदेर गोलावफोर, आं बिथांमोनखौबो जे भिडिअखौ नायदोंबा बिथांमोनाबो अनसुंथाइ हरबानो जाबाय, जा हायो 100 200 लोगोफोर। आरो जायफ्रानाखि चिफफोर नोंथांमोनाबो 500 1000 जा हायो बेखौ हरदो आरोना अननानै, जायफ्रानाखि भिडिअखौ नायदों। लोगोफोर थेंक इउ स' माच। आरो बयनिसिमबो आं गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर, जायफ्रानाखि हेफाजाब खालामदों आरो जायफ्रानाखि हेफाजाब खालामनो हायाखै नोंथांमोननिसिमबो साबायखर बावबाय लोगोफोर। भिडिअखौ नायनानै जे मालायफोरनो शेयार खालामहरो, नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै हायाबाबो बेफोरखौ हरनो हायाबाबो शेयार खालामदो भिडिअखौ लोगोफोर, जे मालायफ्रा जे सापर्ट खालामहरनो हानाय बायदि। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।
आरो सापर्ट खालामदो गावजों गाव जे बर' हारिनि लोगोफोर बाय बाय लोगोफोर।